जों नोंनि थाखाय बिगोन नोंनि नामा मा नाम नोंनि नामा मा नाम हा नोंनि नामा मा नाम सुरुंखला हा नों बुंनो रोङा सुरुंखला हा मा नाम बुं सुरुंखला हा सुरुंखला होनदों थरुन नोंनि नामा थरुन नङा नोंनि नामा थरुन नंगौना नङा नों दा खोन्थाबानो गगोन खोन्था थाबनो सुरुंखला आरो माबा मोनसेल' खोन्था मोनसेल' खोन्था दे मोनसे दे नोंसोर बयबो दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन जिसु नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो बुहुतफोरखौ होखारदोंमोन खानाफोरखौ नुहोदोंमोन लेंग्राफोरखौ थाबायहोदोंमोन दिनै बिसोरखौबो नोंनि फंसे बाथ्राजों मोजां खालामदो हालेलुया हालेलुया नाजारि जिसुनि मुङै गोजोन्थों दे गोजोन्थों आदसा र' सोंनो नागिरदों खोन्थादे नोंनि नामा मा नाम दंमोन आंनि नामा फार्स्टआव खला प्रबिननिफ्राय थुरुन नोङो बाहाय आर'ज खालामजानो फैदों दा औ हा आदसा दे आं बेनो सोंनोसै आदसा नों बिनि मा जायो आं हिन्जाव एसे गोबारै सा बुं दे हिन्जाव आरो आङो आदसा नोंनि नामा मा नाम सारौ नार्जारि आरो बिनि नामा बियो थुरुन नार्जारि होनो बेनिफ्राय नोंसोर सानैजों बिसि फिसाय ना ओं बेनिफ्राय नोंसोर बबे धोरोमनिफ्राय जोङो बाथौ धोरोम आरो दा बाथौ धोरोमाव दं ना अनदायगाफोर जोंनियाव जिखि धोरोमनि मानसि फैया मानो जों बयनि थाखाय आर'ज लानाय जायो सोरबा बाथौ सोरबा ब्रह्म सोरबा NLC सोरबा बाप्टिस्ट सोरबा काथलिक जिखि धोरोमनि मानसि फैया मानो जों बिसोरनि थाखाय बिनाय जायो नाथाय बाहाय फैब्लादि काथलिक जानांगौ बे नङा ख्रिस्टान जानांगौ बे नङा जोंनि बिनायजोंसो जों बिथांमोननि थाखाय गथायनाय जागोन बेनिफ्राय जेनेबा बे माबायदि जायोमोन नों एसे अनना बुंनो हागोन ना सिगाङाव बियो जेनेबा
थाबायलाबायोमोन ओमफ्राय थाबायनानै बिदिनो गोब्रामलाबायो गामि गामि होख्रावलाबायो ओमफ्राय मना लायो ओमफ्राय बिदिनो गाबो ओमफ्राय हारसिं रायलायो ओमफ्राय बिदिनो होख्रावनो ओमफ्राय न'आव ग्रोब फैयो थाङो ओमफ्राय मालायनि न' हाबो बिदि जायोमोन आरो मालाय न'आवबो हाबो दै लोङो बिनानै ओमफ्राय होयो सोरबा सोरबानो ओमफ्राय आरो बिदिनो सोरखौबा थांबाथाय रायो ओमफ्राय रायना हरो ओमफ्राय सिखा लानानै जेनेबा दाननोबो नागिरो आरो ओमफ्राय दाननो हाया आरो मानसिया बेबायदि आच्छा बेबायदि जाबोनाया बियो खय बोसोर जाखो? 2 बोसोर जाबाय बेबायदि फाग्ला जाबोनाया 2 बोसोर बे जाबाय उन्दुनो हायो ना हाया? उन्दुनो हाया मानसिया उन्दुनो हाया एसेबो उन्दुआ एसे बे उन्दुया बेनिफ्राय बिनि खर'आ बे आगोलाव 2 बोसोरनि सिगां बेबायदि ना आगोलाव सिगाङाव मोजाङाव बेबायदि नङामोन मानसिया जि उन्दुयोमोन आरो 2 बोसोरनि उननिफ्रायसो बिदि जाबोदों दा लामा गिदिंलाबायो नामा? लामा गिदिंलाबायो ओमफ्राय जि हरसे होख्रावो आरो बिराद होख्रावखायो गामिनि मानसिखौ डिस्टार्ब खालामो न'नि मानसिखौ डिस्टार्ब खालामो उन्दुनो होआ बेबायदि जानो लोंनो सुख होआ बेबायदि खालामो आरो दहाय फैजेनबाथ' बिराद हसिखावबाय थादोंमोन दा दहाय आर'ज खालामनायनि उनाव दा हसिखावदोंना हसिखावाखै? दा हसिख्रावाखै आरो मानसियालाय बेबायदि जोंबो गिदोंमोन आरो लांबा हसिख्रावगोनसो नामा बिदि होननानै उख्रायखांगोन नामा बिदि सानदोंमोन आरो जोंबो ओमफ्राय दा बेयाव लाबोनानै जेनेबा दा एसे सिरि थादों आरो बेबायदि बेयो हसिखावबाय थायोमोन आरो गोबां नोंसोरनि गामिनि मानसिफ्रा बेखौ अननायनि थाखाय बे जायगायाव लाबोबाय दा जायगायाव लाबोबाय आरो मिथिनानै आरो जेनेबा जों नुनानै जों बेनिखायनो फोथायो जिसुआ जेरै बुहुतफोरखौ होखारदों खानाफोरखौ नुहोदों लेंग्राखौ थाबायदों थिग बेबायदिनो दिनै नोंनि फोथायनायजोंसो नोङो फिसायखौ मोजाङाव लाबोनो हागोन दा बेनि थाखाय नोंसोरो मोजांथार बिदिनो बिनि उन्दुनाय होनो हागोन बे उन्दुनाय गैया उन्दुनाय गैयैफ्रा उनाव जोबथारनायाव सिगांनो रोङि जागोन हाग्रा उपमंगल थांगोन जेराव मोजां बे उन्दुलाबायनानै थैनोबो हागौ बेनि गेजेराव गोग्लैनानै थैनोबो हागौ मानसियाथ' बिदि जाखाबायमोन जानायालाय बारानिफ्राय बारा जालांखाबायमोन आरो आं बिराद नायबाय आरो बिराद गोजानाव लांबाय आं होनबाबो हामाखै आरो ओमफ्राय दा जोङो नुनानै लांबाय बिराद ओमफ्राय आं मेन्टेलावबो दोनहैबाय 1.5 मास दोनदों आरो ओमफ्राय डाक्टारा होनदों बिनि जेनेबा मेन्टेलनि खामानियाथ' गैला नोंसिना कर्स जोब्बाय लाना थांदो ओरै होनबाय आरो ओमफ्राय जों लाबोनानैबो न'आव बिराद गोजान नायबाय आरो जोङो लांबाय आरो मानसिखौ दैबोबाय थाबाय आरो जोङो फुजा होबाय जेखौ बिदों बेखौनो होजोब्बाय आरो जोङो फुजाफोरखौबो बेबायदि ओमफ्राय गैया सना रुफाबो होदों नामा नोंसोरलाय? जेनेबा जों सना रुफाखौथ' होनो हायाखै जेनेबा फुजाफोरनि मा बिदों बेखौ होजोब्बाय नाथाय बे जेबो फिथाइ मोनाखै जेबो प्रमान मोनाखै आरो जेबो प्रमान मोनाखै दा नोंसोर बाहाय फोथायनो लाबोदों दा जोङो नुनानै जेनेबा इसोरनि फोथायनायासो सोखागोन आं सोखाया दे नोंनि फोथायनांगोन आं नोंसोरनि फोथायनायासो सोखागोन बेनिखायनो दे नाथाय दिनैनो लाबोना दिनै हामगोन दिनै सोखाजानाय बेखौ जों फोथायनांगोन बिनांगोन दिनै नङा गाबोन सानसे इसोरा अनगोन दिनै नोंसोर बाहाय मा मोनखो मानोना बियो दहाय फैनायाव हसिखावनाय रायजोफोर बे दहाय हसिखावबाय थादोंना थायाखैमोन दाथ' बे सिरि जाबाय आरो आर'ज खालामनायनि उनावनो बिनि गोसोआ सान्थियाव फैबाय दा बेनिखायनो जों बिनि थाखाय बिनांगोन इसोर मावनो हायि जेबो गैया बेखायनो नोंबो बिबाय था आरो सम लानानै आरोबाव मालाबा फैबाव ओंखायनो दिनैल' नङा बिनायखौ दा नागारबाय बि आर'ज खालामदों बेखायनो नों जिसुखौ फोथायो फोथायनानै बाहाय लाबोदों नोंनि फोथायनायासो बियो हामदों बेनिखायनो गोबां जायगायाव लांबाय दा गावनि फिसानि थाखायनो गोबां दुखु दंना जेनेबा हामनानैल' थाथों इसोरनि हामथोंल' माने नोंहा दुखु दं उन्दुनाय गैया जानाय गैया बे ओंखाम जाना जाया ओंखामखौ सिगां जायामोन ओमफ्राय दा बै जों खेबसे लाबोखांबाय नालाय बेनिफ्राय दिनैसो खेबनै जाबायना एसे बाय खनसे लाबोनाय जे बे उनाव ओंखाम जाबाय मोजांनिफ्राय मोजां एसे दा मोजां फैगासिनो बैयाव खेबसे लाबोनायाव जेब्ला बे गोबां हसिखावदों बिराद होमबाना बे समाव बिराद बारा जादोंमोन आरो बारा जादों गामिनि मानसियाबो जेब्ला आं बेखौ बिनानै हरो बेनि उनावहाय लासै बियो मोजाङाव फैफिनबाय आरो बे गावनि नामखौ मोजां थुरुन होननानै बियो नार्जारि लिरनाबो गालांबाय आरो दिनैबो दहाय फैयाव बियो गोबां डिस्टार्ब खालामदोंमोन मानोना बियो हसिखावदोंमोन ना दा बेनिफ्राय हसिख्रावबाय थाखायो आरो दाथ' दिनै बियो जों गिदोंमोन आरो इयाव मन्दिराव लाबोबा हसिख्रावगोन नामा बिदि होननानै इसोरनि उनाव जेनेबा लाबोनानै मोजाङैनो थादों आरो दा मोजां इसोरखौ हामबायदो मानोना बियो डिस्टार्ब खालामबा जोंबो बे हाजार मानसिफ्रा जिरायनो हानाय नङामोन नोंनि गामिया मा गामि फुलबारि फुलबारि बबे डिस्ट्रिक्ट गोलैयो जोंनिया दिखाजुलि सनितपुर डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्ट आच्छा ओमफ्राय बे बाथासिसिम फुलबारि आच्छा दे
अब्ला नोङो सम लानानै बेबायदिनो मालाबा लाबोबावदो इसोर मावनाय जेबो गैया आरो बेनो नोंनि फोथायनायजों सोखाजागोन दे हामबायसै गोजोन्थों।